गैला नै लोमजोब्बाय बेयाव दै थाफेरामोन मालाबाबो सानसे मैया हरनिफ्रायनो हादों अखाया फुख्रियाबो नै लोमहांजोब्बाय नै हाल्दैबारियाव जोंना गैला फुख्रिया नै लोमबाय फुख्रिया लोमबाय गैला बाख्रिया जसोमसै आयै गैलालै सेस आवरि देखायोना मामि गैला लोमला जोब्बाय लोमफेरामोन बिदि आयै मोसौआ जारला जानोसै गैला लोमजोब्बाय नै बिदि लोमफेरामोन सानसे ज्राव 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 अखा हाबाय दा खयथा जाखोलै नुलालै टाइमखौबो दायो नायनोसै 3थासो जाखाबाय बे आयै मोसौ खाग्राया नै गलिया मा जाबावनांगौ देसलै होहैजोब्बाय नै लोमजोब्बाय नैबे केनेलानो डिस्टार्ब खालामबायलै जोंना सुइस गेटनि केनेला नायदो केनेल साजों बोहैख्लायबावबाय केनेल साजोंनो लोमजोब्बाय तामाम बोहैख'नो हाला नै सागरसो जाखाबाय नै ओरैबो गोग्लैयो ओरैबो बोहैयो दाबाव नायदो गलांबाय थैखाबाय आरो गलांबाय थैबाय उन्दैफ्रा लोमजोब्बाय गैला दालाङा उसिनोसै जोंनि लकेल दालांनि जाला
गैला दालाङा उसिनोसै जोंनि लकेल दालांनि जाला जाला जालालै जाबावनो बेखौलाय ओरैसो नै जों लागोआव अखा हादों लामायाव बोखोहैदो लोमजोबबाय नै सागर बायदिसो जाबाय माइ गायनोनो मोनासै फुख्रिमोन लोमगोन सानदोंमोन गैया लोमाखै मोसौआ दिगदार खालामोलै एबार ना मोनसिगोन सान्दुं फुरा दुंबानो हाव बे खबाव नाया मोनसिगोन आरामनो रानबाय एसे बोसेमबाय